हेलो गाइस दिनैहाय सानडे ओमफ्राय जों दिनै आंनि आमाइमोननि गामियाव थांनो नागिरदों माने आंनि आबौमोननि जायगायावहाय एसे आलासि जानो लेंहरदों नालाय जोंखौ लान्चनि थाखाय इनभाइट खालामदोंमोन बाट दायो अलरेडि 4:30 जाबाय थ' प्रि डिनारखौनो खालामनानै फैनोसै। नै दा जों थांगासिनो आंनि गासिबो फेमिलि आइ बाबा आब' सानै ओमफ्राय निस नै फाइनालि सफैबायबो आबौमोननि न'आवहाय। जों गामिथिं बेरायनो एसे ओंखारबोबाय ओमफ्राय बेहायनो मानसिफ्रा दला होगासिनोमोन बेखौबो एसे नायबाय दै राननायनि आरोबाव ना फैसोदोंनो ओंखायनो नायबाय जा बुरजा ना फैखादोंमोन। फवासे जागोनदां ना? आधा केजियानो जासिगोनदां। Abou. Hari ini berat ikan ya bu. Ikan ya nasir ikan udah nol lagi per. Komen kalamar. Này bia mà đây cho hành được. Onla. Dali. Panilau. Dali. Omaखौ खोन्थिनोसै अमाखौ एलाय माखौ खिथिनांला। Hey guys, Abou ang bikin sigar. Aku suara apa? Muluk, nay Abou mana nay? Cuma makan. Muluk napa? Muluk sana kan? Oh dia. Hoi. Kudung nggak? Dia sampai. Enis. Sini ya guys. Apa ya? Cinta lagi, kita udah selesai kan?
जाखांबाय गोलोमजोब्बाय नै जाखांनानै नैबे आंनि आबौ एसे बोरायबायना आबौ बोरायबाय जों नोंसिनाव फैनानै नों माबोरै मोनदों जोंखौ लोगो मोननानै आं मोजां मोनदों ओमफ्राय नों माबायदि मोनदों नोंनि बोराय समाव नोंनि बोराय देहा समाव नों बे समाव नों माबायदि मोनदों गावनि जिउखौ देहानि समावहा गावनि देहाया एसे खाराब जालांनायखाय बोरैबा मोनलांदों आरो एसे बोरैबा दुखु मोनहांदों आरो जेबो नङा दे जेबो दुखु जानाङा जिउआलाय आरो बिदिनोखासैना दुखु जानानैथ' जेबो लाब गैला नालाय नै जोंना आबौआ माने दायो बहुत बोसोर जाबाय आबैया थांबायना बहुत बोसोर जाबायना आबौआ माने हारसिङैनो दंथ'यो आमाइमोनजों थायो आरो बेसेबां बोसोर जाखो आबै थांनाया आबौ 25 बोसोर नों गोसोखाङो नामा आबैखौ गोसोखाङो गोसोखाङो माबायदि मोनो गोसोखांनानै जानो लुबैयो आरो नुजाया माथो सिमाङाव नुवालै दे जेबो नङा आं दायो न'आव सफैनानै एसे फ्रेश आपबो जाबाय ओमफ्राय माने बिराद मेंबायमोन नालाय आइ मिन बिराद गरममोन दिनै बोथोराबो ओंखायनो फैनानै डाइरेक्ट फ्रेश आप जाग्रोबाय ओमफ्राय दायो आङो टाइमाबो 8था जाबाय आं दायो एसे रडिस नायनोसै आं बांसिन रडिस आरो स्प्लिट भिलाखौनो नायनाय जायो दा माने रडिसआ सोलिगासिनो नालाय ओंखायनो आं रडिसखौनो नायथ'बाय थानाय जादों थ' बेनोसै I'll see you in the next video. Bye.